खुलुमबाय बयखौबो बरायनाय थाबाय आंनि नलेज बड' चेनेलाव। दिनै जों बे भिडिअ'आव सावरायगोन डिफेन्स मिनिस्ट्रिनि सोमोन्दै। डिफेन्स मिनिस्ट्रिनि रल्स एन्ड रेसपन्सिबिलिटिज, डिपार्टमेन्ट आरो अर्गेनाइजेसन स्ट्राक्चारनि सोमोन्दै। रल्स एन्ड रेसपन्सिबिलिटि। जों बयबो मिथिगौ दि जोंनि हादराव गुबुन गुबुन खामानिनि थाखाय गुबुन गुबुन मन्थ्रि थायो होनना। जुदि मिथियाबा भारत सरकारनि गुबुन गुबुन मन्थ्रि बिफाननि सायाव जोबोद थाबैनो आं मोनसे डिटेल भिडिअ बानायना लागोन। बे चेनेला गोदान जायनि थाखाय नोंथांमोननि मददनि गोनांथि, बेनिखायनो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम। बे चेनेलाव बिदिनो इडुकेसनजों रिलेटेड थानाय टपिक्सनि सायाव भिडिअ मोनगोन। दानिया फैफिनदो गाहाय आयदायाव। बै बिफाननि गेजेराव मोनसे जोबोर गोनां बिफानानो जाबाय मिनिस्ट्रि अफ डिफेन्स, जायनि खामानिया हादोरखौ रैखाथि खालामनाय। बुंनो थाङोब्ला जोंनि हादोरनि रौनिया हान्जा एबा डिफेन्स फर्सनि सान्थ्रि गाहाय एबा कमान्डार इन चिफआ हादोरनि हादोरगिरियासो जायो। नाथाय बिनि जिखुनु लानाय डिसिसनआ केबिनेट एबा काउन्सिल अफ मिनिस्टारनि एडभाइसआवसो लानाय जायो। डिफेन्स मेटारजों सोमोन्दो थानाय गासैखौबो केबिनेटआ डिफेन्स मिनिस्ट्रिनि सिङाव लायो। आथिखालनि मिनिस्ट्रि अफ डिफेन्सनि हेडआ केबिनेट मिनिस्टार राजनाथ सिंह। बे मिनिस्ट्रिनि सिङाव मोनसे मिनिस्ट्रि अफ स्टेटनि एसाइन खालामनाय थायो। डिफेन्स मिनिस्ट्रिनि खामानिया जाबाय डिफेन्स फर्सनि पलिसिखौ फ्रेम खालामनाय आरो नांनाय रिसर्सफोरखौ प्रभाइड खालामनाय, जायखौ रौनिया हान्जानो हादरखौ रैखाथि खालामनायाव नांगौ जायो। जोंनि हादोरनि डिफेन्स फर्सआव मोनथाम फर्स फैयो। बेफोर जाबाय इन्डियान आर्मी, इन्डियान एयार फर्स, इन्डियान नेभि। डिफेन्स मिनिस्ट्रिनि सिङाव इन्डियान क'स्ट गार्डआबो गोग्लैयो। बे डिफेन्स मिनिस्ट्रिनि खामानिया हादोरनि ओनसोलफोरखौ सरजाबना लाखिनाय। आरोबाव बे मिनिस्ट्रिनि खामानिया गासै रैखाथिफोरजों सोमोन्दो थानाय सरकारनि फेस्लाफोर जाय गावनि सिङाव फैयो बेखौ गावनि मिनिस्ट्रिनि सिङाव थानाय गासै डिपार्टमेन्टआव लागु खालामनाय आरो मोनफ्रोम डिपार्टमेन्टजों क'अर्डिनेसन खालामना लाखिनाय। डिफेन्स मिनिस्ट्रिनि सिङाव दासान्दि मोनबा डिपार्टमेन्ट दं। बेफोर जाबाय DoD, डिपार्टमेन्ट अफ डिफेन्स, DDP, डिपार्टमेन्ट अफ डिफेन्स प्रडाक्शन, DRDO, डिफेन्स रिसार्च डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसन, DESW, डिपार्टमेन्ट अफ एक्स सार्भिसमेन वेलफेयार आरो DMA, डिपार्टमेन्ट अफ मिलिटारि एफेयार। बेफोर मख'नाय गासै डिपार्टमेन्टखौ गुबुन गुबुन सेक्रेटारिनि जोहै लिड खालामनाय जायो। बिनिनो डिपार्टमेन्ट अफ डिफेन्सनि सेक्रेटारिखौ गासै डिपार्टमेन्टनि हेड बुंनाय जायो, जायखौ जों डिफेन्स सेक्रेटारि होनना मिथियो। डिपार्टमेन्ट अफ डिफेन्सनि गाहाय खामानिया जाबाय डिफेन्स मिनिस्ट्रिनि पलिसि बानायनाय। बिनि अनगायैबो बे डिपार्टमेन्टनि खामानिया डिफेन्सनि एकाउन्ट्स डिपार्टमेन्टखौ सामलायनाय, लोगोसे डिफेन्सनि मोनथामबो सार्भिसनि अर्गेनाइजेसनखौ नायनाय। केन्टिन स्ट'रेज, बर्डार रोड अर्गेनाइजेसन, क'स्ट गार्ड, NCC, इनस्टिट्युट फर डिफेन्स स्टाडि एन्ड एनालाइसिस उइं आरो नेशनेल डिफेन्स इउनिभारसिटिफोराबो बे डिपार्टमेन्टनि सिङावनो फैयो। मिनिस्ट्रि अफ डिफेन्सनि बे डिपार्टमेन्टआनो हादोरनि डिफेन्स बाजेटखौ नायो आरो संसदजों सोमोन्दो गोनां मेटार आरो गुबुन हादोरजों डिफेन्स कर्प'रेसनजों सोमोन्दो थानाय मेटारखौबो नायो। आरो डिपार्टमेन्ट अफ डिफेन्स प्रडाक्शननि खामानिया डिफेन्स प्रडाक्शन, इकुइपमेन्ट आरो स्पेयार, थामहिनबा रौनिया हान्जाजों बाहायजानाय बेफोर गासैखौबो हादोरारि बानायनाय। थामहिनबा बे डिपार्टमेन्टआनो आत्मनिर्भर हाबाफारिजों सरजाबना खामानि मावो। लोगोसे बे डिपार्टमेन्टनि खामानिया अर्डिनेन्स फेक्टरि बर्ड आरो डिफेन्स पाब्लिक सेक्टर आन्डारटेकिं जेरैबादि HAL, हिन्दुस्तान एर'नटिकेल लिमिटेड, BEL, भारत इलेक्ट्रनिक्स लिमिटेड बायदिफोरनि प्रडाक्शन इउनिटनि प्लानिं खालामनाय आरो कन्ट्रल खालामनाय। आरो डिफेन्स रिसार्च एन्ड डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसननि खामानिया रिसार्च आरो इनोभेसन खालामनाय। बे डिपार्टमेन्टनि सिङाव गुबुन गुबुन डिफेन्स लेबरेटरिया फैयो, जाय गुबुन गुबुन थाखोनि थाखाय गुबुन गुबुन डिफेन्स टेक्न'लजिखौ बानायो, जेरैबादि हाथियार, मिसाइल, बम, जाहाज बायदि। आरो डिपार्टमेन्ट अफ एक्स सार्भिसमेन वेलफेयारनि खामानिया रिटायार्ड डिफेन्स पार्सनेलफोरनि मेटारखौ नायनाय, जेरैबादि पेन्सन, सार्भिसेस बायदिफोर। आरो डिपार्टमेन्ट अफ मिलिटारि एफेयारनि खामानिया आर्मी, नेभि, एयारफर्स मोनथामनि गेजेराव डिल खालामनाय। बेनि हेड अफिसआ मिनिस्ट्रि अफ डिफेन्सजोंनो इन्टिग्रेटेड जानाय। बे डिपार्टमेन्टनि गाहाय खामानिया मोनथामबो फर्सनि गेजेराव गोरोबहोनायनि खामानि मावनाय। दानिया जों नायगोन डिफेन्स मिनिस्ट्रिनि अर्गेनाइजेसन स्ट्राक्चार। बे बिफानखौ 1947 आव उदांस्रिनि उनाव दानाय जादों, जायनि पलिटिकेल हेडआ जायो सासे केबिनेट मिनिस्टार, जायखौ जों डिफेन्स मिनिस्टार होनना बुङो। आरो एडमिनिस्ट्रेटिभ हेडआ जायो सासे सेक्रेटारि रेंकनि IAS अफिसार, जायखौ जों डिफेन्स सेक्रेटारि होनना बुङो, जाय सासे हेड अफ डिपार्टमेन्ट जायो। बेनि खामानिया जायो मिनिस्ट्रि अफ डिफेन्सनि मोनबा डिपार्टमेन्टनि गेजेराव प्रपार क'अर्डिनेसन खालामना लाखिनाय।
डिफेन्स मिनिस्टारनि सिङाव थानाय इन्डियान आर्मी फर्सनि हेडखौ चीफ अफ आर्मी स्टाफ, चीफ अफ नेभल स्टाफ आरो चीफ अफ एयार स्टाफ बुंनाय जायो। डिफेन्स मिनिस्ट्रिनि सिङाव मोनसे अर्गेनाइजेसन थायो जायखौ इन्टिग्रेटेड डिफेन्स स्टाफ बुङो, जायनि खामानिया बे मोनथामबो फर्सनि गेजेराव क'अर्डिनेसन खालामना लाखिनाय। बेजों लोगोसेनो डिफेन्स मिनिस्ट्रिजों मोनसे चीफ अफ स्टाफ कमिटिबो थायो, जायनि खामानिया डिफेन्स मिनिस्टारनि पलिटिकेल मेटारजों लोगोसे गासै मिलिटारि मेटारजों सोमोन्दो थानाय मेटाराव डिफेन्स मिनिस्ट्रिखौ एडभाइस खालामो। बे कमिटिनि सोद्रोमाफोरा जायो मोनथामबो फर्सनि हेडआ आरो बेनि चेयारमेनआ जायो चीफ अफ डिफेन्स स्टाफआ। बेनि उनाव डिफेन्स मिनिस्ट्रिनि सिङाव थानाय इउनिभार्सिटि आरो इनस्टिट्युसनफोरा जाबाय NDU नेशनेल डिफेन्स इउनिभार्सिटि, IDSA इन्स्टिट्यूट ऑफ डिफेंस स्टडीज एंड एनालिसिस, DIAT डिफेंस इन्स्टिट्यूट ऑफ एडवांस्ड टेक्नोलॉजी। बेनि उनाव डिफेन्स मिनिस्ट्रिनि सिङाव थानाय इंटर सार्विस अर्गेनाइजेशनफोरा जाबाय NCC नेशनल कैडेट कॉर्प्स, IMA इंडियन मिलिटारी एकाडेमी, NDA नेशनल डिफेंस एकाडेमी, OTA ऑफिसर ट्रेनिंग एकाडेमी, MES मिलिटारी इंजीनियरिंग सर्विस, BRO बॉर्डर रोड अर्गेनाइजेशन बायदिफोर। बेफोरनो जाबाय डिफेन्स मिनिस्ट्रिनि आबुं डिटेल भिडिअ। गोजोन्थों।